हायला हायला जामायला बिराद समायना नुथारदोंलै बमब्रमा नों जुदि हिनजाव मारमोनबा नोंखौ नों लाथारगौमोनलै गासिनो जानानै गुस्ति फारनैखौ लद्रायदे खालामनानै थल्ल गहोजागोनलै आंजों इलाय दे उनाव थल्ल गहोयोना मायो गहोबाय था दाय नै आमोखाया फैसिगोन मोजांल रायलायबाय था नोङो मा मोजां रायलायनोब्रा मालाबाबो आङो हौवा मानसिफोरजों बिदि लोगो हमलायफेराखैलै गासैजों गावखौनो जेवगा मावगा मोनजोबबायलै आं जेबो मोननाङाब्रा बेफोरखौ फैसा खामायनायनि धान्दासो होननानै बुंब्रा हिनजाव जाफ्ला जाफ्ला फैसा खामायगोन नामाब्रा आङो माथो हौवा सिंगोलफोरखौ गोसोफोरखौ एसे बुरखायफ्ला फैसा लानायाव माथो लसब्रा हिनजावफोरनि थाखाय फैसा गारनो राजि जाखायोना हौवाफोराबो मालाय खायफा हौवाफोरा 20K 30K गारनो बालायथारा बेफोरबायदि फैसा गोनां हौवाफोरखौ हिनजाव जानानै एसे बुरखायफ्लानायावलाय लाइन मारिफ्लानायावलाय माथो लसब्रा जोख्लाब जोबगौलै आं दानो आच्छा बारु थाइबानि लारु एसेबां नार्भास जादोंबा ब्लुटुथफोरा कानेक्ट खालामनानै लाखा जाहाथे नोंसोर सानैनि रायलायनायखौ खोनानानै आं नोंनो मा होननांगौ बे रिप्लाइखौ हरनो हानाय बायदि बेखौनो खालाम मा होननांगौ बुंबानो जाबाय नङाबा बुंसन बुंफ्लब जाबा सानैबो जाव जागोन जोंहा जेबो नङा आं नोंसोरनि खाथियावनो जिरायगोन दे हनै मानसिया फैगासिनो दङ आं एसे थाखुमायनि बै आन्दोआव लोखिसारा अमा राजा साला हाय अमा रानि हेलौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय आंबो मोजां मोनबाय फैदो होमबा सिङाव जिरायनानै मोजां गाज्रि रायलायहैनोसै जागोन दे उन्दै खोनासंनो बाबाय आं न'आव माबा मोनसे गोदान बुस्थु लाबोबाबो उन्दैनिसो पसन्द जाजोबगोन उन्दैयासो मोनग्रोजोबगोन मोजां बुस्थुखौ उन्दैयासो मोनजाजोबगोन उन्दैयासो मोनग्रोगोन उन्दैया दाय मावबाबो गेदेरासो दाय जागोन उन्दैया दाय मावबाथाय आंहाबो बुजाफानांगौ आरो ओमफ्राय आं दाय मावबाथाय खालि आंल' बुजानांगौ आरो ना उन्दैखौबा बुवा मानो होनब्ला बियो उन्दै नालाय खालि उन्दैखौल' अनबाय थागोन नुबाय माबायदि नायदों बियो आंखौ बिमा बिफानि अननाय मोननानै राबन बायदि खरानो 10ता जानानै थाबाय बेना फुजा मेला नायनो थांबाबो हारसिङै थांनो मोना बेखौ लानानै थांफानांगौ आरो मानो होनब्ला बियो उन्दै नालाय लोगोफोरनि बार्थडे पार्टियावबो बेखौ लानानै थांफानांगौ मानो होनब्ला बियो उन्दै नालाय अनलाइन अर्डारनि फैसाखौबा बिनोबा सिगां होगोन मानो होनब्ला बियो उन्दै नालाय ओमफ्राय आंहा मोना ओमफ्राय माबा मोनसे उन्दैया दाय मावबा आंखौसो रायगोन आरो ना गेदेरनिफ्रायनो सोलोंदों होननानै मानो होनब्ला बियो उन्दै नालाय जेबो दाय मावनो रोङा गासिबो खामानिखौ आंनिफ्रायसो सोलोंना मावो नङा होनबा गाज्रि खामानिया आंनिफ्रायसो सोलोंनाय जायो ओमफ्राय मोजां खामानिबा बा गावनो हारसिं रोंखायो हनै उन्दैनिफ्राय नाय उन्दैया बेसेबां मोजां खामानि मावदों नों गिदिर बिब' जालायनानैबो नों जेबो रोङासो होनलायबावगोन आंखौ बेदर ओंख्रि संबाबो उन्दैनोसो बांसिन बाहागो होलायगोन ओमफ्राय मेथाइ लाबोबाबो बेनोसो बांसिन होगोन मानो होनोब्ला बे उन्दै नालाय गासिबो अननायखौ बे थङालि उन्दैयाल' मोननांगौ आरो जोंहा बिब' गेदेर नालाय खालि बखालि बायदिसो बिसोरखौ फात्ता लाबाय थानांगौ बिसोरो माबा मोनसे जाबा जोंहासो रायजागोन जोंहासो बुजागोन जों उन्दैखौ भगबानासो दानानै हरनाय आरो ओमफ्राय जोंखौ रायखसा जों बिब' गेदेरफोरखौ बिदा गेदेरफोरखौ रायखसासो दानानै हरनाय उन्दैफोरखौ मालाय भगबाना दानानै हरनाय आरो बेनिखायनो हाजों अख्राजों फाराग खालामबाय थायो नोंसोरो जाबाय बांद्राय बुंबाय थानांला मा बांद्राय बुंदों दिनै आं बुंगोन दिनै आं रागा जोंबाय आफा नोंबो खोनासं जादोंनो ना नोंबो आफा बे थङालिखौ बिनोबा जि मोजां बुस्थुबो लाबोगोन बिनियाबा मोजांसिन जाजोबगोन आंनाबा दाम खमिनि जागोन आरो आंहा गेदेरसिन बिब' नालाय आंहा मानिनानै थानांगौ आरो ना बुजिनानै थानांगौ ओमफ्राय माबा मोनसे बुंबाथाय उन्दैया गाबगोन उन्दैनो होग्रो उन्दैया दुखु मोनगोन उन्दैनो होगोन माखौबा उन्दैयाल' रानि जानांगौ आरो जोंफ्रा बान्दि आरो बान्दि मा बखिबाय थादों थां साहा फुदुंना लायथां फुदुङा माथों हनै नोंना बिहारिया फैबाय आंनिनो बिहारिखा बियो दिनै आङो बिखायाव अन्थाइ दोननानै एकदमबारे गोहो बुथुमनानै बिमा बिफाखौ एसे रायदों दाहाय बुगोन खोमा मिन्थिया बुबा बुथुमसै ओमफ्राय मानो फैदोंमोन नारजि बुदाङा मैया हराव आंखौ मा खबर होननानै मेसेज हरदों मिथिबायना नारजि बुदा नोंनो मेसेज हरलायदों बाला ओमफ्राय आं दासान्दि मा जादोंहाय नारजि बुदांखौ साया माया नुगासिनो बाल नों बांद्राय गोसोखांदों नालाय नारजि बुदांखौ नुखाय जाय मानसिखौ जोङो गोसो होनानै गोसोखाङो गोसो थोयो हर सान माबाबा बिनिल' खोथा सान होनबा जों नुखायोहाय नमारगौ बेखायनोथ' आरो नारजि बुदाङा आंखौ जि गोसोथोनाय बायदि खालामगासिनो नङाबा मोगथां मुलुगाव बे आंखौ नायनोनो हाया ओमफ्राय मेसेजआलाय नायनि देखायनि आं आयौ नंगौथ' आरो नारजि बुदाङानो हरमारदों नंगौना हामायाथ' नङाथ' बियो थै नङा मा नारजि बुदाङानो हरदों मा खबर होननानैल'सो सोंदों दा बेखौथ' आं गोसोथोनाय बुंनो हायाना र' सोरबा नोंनि खोथा मिन्थिनो लुगैबासो मा खबर होननानै सोङो मिथिबायना
बेनि सायाव नारजि बुदाङा मिथिखायो नोङो नारजि बुदांखौ गोसोथोयो होननानै माथो नारजि बुदांनि गोसोआ सोलायबाय खोमा सोमस्रिजोंबो ब्रेकआप जालायबायबालाय बे खोथाखौ आं सोमस्रिनाव सोङाखै नों सोंलाय ब्रेकआप जाबायनोहाय होमबा नारजि बुदाङा गोसोथोयो आयौ नंगौना नङा दा नारजि बुदाङासो मिथिसिगौ आंलाय मा बुंबावनो ना बांद्राय खुसि जाया आङो सोरनोबा हरनाय मेसेजआ आंनावबो फैफ्लांदोंदां बिदिबो जानो हानाय आंलाय मा होनबावनो हानो दायो बेखौनो सोंनो फैदोंमोन आं दे होमबालाय थांनोसै ओमफ्राय दंफांमोना ओंखाम गोरलै बावनो नागिरदोंनो नोंखौ लिङाखै लिंदों दा मोनायाव दे होमबालाय आं थांनोसै दे बाय आंखौ साहा फुदुंनो होदों दिनै फुदुंथारानो फिसाजोखौबा जि अननानै दोनोना आं गैयाबा माथो जेबोआनो जाया दिनैबा हले जेबो मावा आं दासो जमिसिगोन काहानिया बिना टिकेटावनो होनोसै आं फिल्मखौ नायबाय थानाया दे बब्र दे लाइन मारिथार आच्छा नोंना गुबै नामा अमा रानियानो नामा नङा लाजुखि मयनासो वाह मोजांथार माथो नामा लाजुखि मयना थेंक इउ वेलकाम ओमफ्राय आंखौ मोगथाङाव लोगो मोननानै माबायदि मोनखो लाजुखि मयना लाजुखि मयना मोजांखौनो मोनदों नोंलाय आंखौ लोगो मोननानै माबायदिथो मोनदों आंबो नोंखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों ओइ बांद्राय लाजिनाङालै आं हले नुहुरगासिनो नोंनि लाजिनायखौ एसे मिनिस्लु खिन्थिब्रा माखौ मिनिनो ओंखारखो लाजुखि मयना आं जेबोखौनो होनाखै सिख्ला मानसिया सेंग्राफोरखौ नुबा लाजिफ्लानांगौनो बेनिखायनो लाजिदों आं आइला मानसियालाय जाम्ब्र होगोनसो नामाब्रा बिदि बुङालै जाम्बालाय नों जेबो बुंनाङा खालि आं बुंनाय बुंबानो जाबाय बम्ब्र जागोन दे मा नङा गोसो सिङाव माबा मिबि सानबाय थानायखाय जागोन दे होनफ्लांदों ओमफ्राय नोंना गाराङा माथो एसे हौवानि बायदि गाज्रि मोननाङा आं गाज्रि मोना ओमफ्राय नोंना रावबो बयफ्रेन्ड गैमाराथ' गैयालै बहानि बयफ्रेन्ड थानांगौ जाखो आंनाबो गार्लफ्रेन्ड गैया नोंनाबो बयफ्रेन्ड गैया मोजाङानो जाबाय दे माबा जाग्रा अर्डार खालामहैनि आं मा होनब्रबलाय एसे हिनजाव स्टाइल रायलायब्रा आंखौसो बुंदों नों मूर्ख नों गावनि हिनजाव स्टाइल रायलायफैनो हाया नामा नोंनि जायगायाव आंखौ हिनजाव खालामना लाबोनानै मोजांसो बुंदों नों दानो हिनजाव जाखाबाय नोङो हिनजाव जाबायानो थानांसिगोन बिनि सिगाङाव आं हले बे मानसिजों हमजानांगौबा नोंखौबो लाफागोनलै आं हारसिं थैया अमा राजा नोंखौबो थैफाहोगोन आं आच्छा दे जागोन जायखिजाया नोङो हौवा होननानै हमजानोल' नाङा आरो दै साला दाब्र' होमारगोनलै नोङो दे खोमानि गानग्राखौल' मोजाङै गाननानै लाबाय था गहोनाङा आं मा बुंनांगौ फोरोंहरबाय थागोन दे मा जादों लाजुखि मयना सोरबा नोंखौ एदावदों नामा बै सेंग्राया एदावदों नामा दहायनिफ्रायनो नाहरबाय थाथारदों माथो बे सेंग्रायालाय ओइ आंनि गार्लफ्रेन्डखौ मानो नाहरबाय थादों नों आंलाय मा नाहरदोंब्रा आं आंनि आलु भाजाखौसो जागासिनो नाहराखैबालाय मोखाङालाय मानो जोंनिथिं आरो आंनि गार्लफ्रेन्डखौलाय मानो नायबाय थादों नोंलाय आं नोंनि गार्लफ्रेन्डखौ नायाखैलै नोंथां आंनि मोखाङा बिथिंजाय सिदा जायोब्ला आं मा खालामनांगौ जाखोब्रा आंलाय मानो नायनांगौ जाखो नोंनि गार्लफ्रेन्डखौलाय साइज गैया बाइस गैया आंनि गार्लफ्रेन्डखौ साइज गैया होननानै बुंबाय नों एसेबां गोहो नामा आंनि गार्लफ्रेन्डखौ बिदि बुंनो आइला आंखौ बुबाय नों आंखौ मेगनानो सौबाय नों बाप्रे दानाबा मा जाबावनांगौ जाखोब्रा माथो आंनि थाखायनो बुलायनायसो जासिगोनलै बे अमा राजायाबो मानो नांलायनांगौ जाखोब्रा आंहा बिथिंजाय हिनजावनि खसाब गाननानै गावखौनो लरग' थरग'सो मोनजोबलाय लांबाय आइला आंखौ सोबाबाय नों बोला आरो खोनासं नोंनि गार्लफ्रेन्डखौ आं गोसोथोआखै लाजिदों नामा नोंहा गार्लफ्रेन्ड गैजाया नालाय मालायनि थानायखौ लाजिदों नामा नोंखौ आं गारनायाव गैयाब्रा आइला बुबायसो ना नों औ मा खालामनो नों बायदि मानसिखौ आं जेलाव सोनानै दोनहैनो हाबावगोनसो माबायदि मानो होनोब्ला आं पुलिस बाप्रे पुलिससो जाबाय होमबा खारनोसैलै जानाय नंला पुलिस औ आं पुलिस गोसो जायोबा नोंखौ आं जेलाव सोहैनो हायो दिनै आं आंनि गार्लफ्रेन्डजों मोजाङै टाइम स्पेन्ड खालामनो फैदों बेनिखायनो आं नोंखौ जेबो खालामला पुलिससो माथो पुलिसखौनो थगायनो नागिरदों जों बोरैबा हमजाबा माथो जेलावसो लांमारगोनलै बियो जानाय नङा खारखुमानायानो मोजां जासिगोन गिबाय नामा गिनाङा आं दं बेफोरबायदि सेंग्राफोरजों आं सामफ्रामबो डिल खालामखायो नों जेबो साननाङा लाजुखि मयना आं दं जागोन दे ओमफ्राय आं न'आव थांनोसैमोन दानो थाङो नामा बुस्थु अर्डार खालामनायानो दाबो मोनफैयाखै टेनसन लानाङा दे आं पुलिससो पुलिसखायनोथ' बांसिन गिदों मानो गिनांगौ जाखो गिनाङा
ओमफ्राय दाबायदियाव आं नोंखौ प्रप'ज खालामोबा नों आंखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा? आं जेबो मिथिलालै आं थांनोसै नामा? मानो मा जादों? बिसोर लोगो हमनो फैदों जोङो। नोंनोथ' आंजों मेसेजाव मोजां रायलायबाय थायो माथो गोदै मोगथाङाव लोगो मोननानै मानो रायलायनोनो रोङासै नोंलाय? आरो मैया आं नोंनो फैसा हरनाया मा खालामखो नोङो? मायाव बाहायखो? आङो लोगो सासेनो हरनो दंमोन हरबाय। आच्छा माबाफोर नांबावगौबा आंनाव बुंबानो जाबाय। सोरबाफोर एक्स बयफ्रेन्डफोरा डिस्टार्ब खालामबाय थायोब्ला आंखौ बुंबानो जाबाय। आं गासैखौबो थिक खालामजोबगोन। नाङा दे जेबो थिक खालामनाङा। आच्छा नों दाखालि जे मोनसे मुभि नायहैनो होननानै बुंदोंमोन बे मुभिखौ नायहैनोसै दे। मुभि? औ मोनसे फिल्म नायहैनो गोनांमोन ना। आं बावबाय मा मुभि होनदोंमोनथाय? माबोरै बावनांगौ जाखो? नोंनो बुंदोंमोन ना टिकेट दानखादो होननानै, बेनिखायनो आं टिकेट दानबाय दिनैनि। दिनैनोमोन जानो? नों मानो गासैबो खोथाखौ बावगारजोबखो? जेन नोङो मेसेन्जाराव आंनो मेसेजखौनो हराखै बायदि। जोंथ' मेसेजाव रायलायलायबाय थायोना। औ। ना नों नङा ना आंखौ थगायदोंसो नामा नोंबो? मानो थगायनांगौ जाखो? आं थगायाखैनो। होमबालाय मानो गिनाय रायलायदों? अमा रानिया नोंनो मारदा? औ आंनो। डिपियाथ' अमानिसो पिकचार दङ। बेनिखायनो नों माबायदि नायनो साननानैनो नोंखौ फाग्ला बायदि नायनो लुगैबाय थादोंमोन। दिनै नुनानै मोजां मोनबाय। नाथाय मेसेजनि मोनसेबो खोथाखौनो गोसोआव गैलाना नोङो। बेसो जाबाय जारलाया। नों आंनो मेसेज हराखैमोन नामा अमा रानिनि आइडिनिफ्राय? आंनो हरदों। नों नङा। सोर हरनायमोन खोन्था? सोर सिख्लामोन? ना नोंनि सोरबा लोगोमोन? सैथो खोथा खोन्थायाबा आं बिराद रागा जोङो। आंनो हरदोंमोन। होमबा बुंलाय जों फार्स्ट खालि मा रायलायदोंमोन? फनाव मा हादोराव गिदिंहैनो बुंदोंमोन जों? आमेरिकायाव होनदोंमोन नामा? आमेरिकायावथ' होनाखैमोन। सुइजारलेण्डआवसो होनदोंमोन। आच्छा नों सोर? नों सोर? खोन्था। मोजाङै खोन्थायाबा दिगदारसो जागोन। बाब्रे बुनोसो नागिरबाय माथो नोंलाय आंखौ। आं गिबायलै। माथो खारबायसो? अमा राजा नोंनि थाखायनो हिनजाव जाफ्लानानै आं बिराद खैफोदाव गोग्लैसिगोनलै। जेबो नङा ब्रा, लोगोनि थाखाय लोगोआ खैफोदाव गोलैयाबा सोर मालाया गोलैनांगौ जाखो? आंबो नोंनि थाखाय खैफोदाव गोलैगोन ना। आं मालायखौबो खैफोदाव खोख्लैयालै। आंबो गोलैनो लुगैया मिन्थिबाय। अमा राजा स्वादथालायनो पुलिस गारिया जोंनि खिथु फैगासिनो। नोंनि थाखायनो बायदिसिना बरबाद जाजोबसिगोनलै आंना। जेबो नङा फुस। बेसे होसोनो बिसोरलाय? होसोआ। आं मोनसे जायगायाव लानानै थांगोन ना नोंखौ। नाव आंखौ हमनानै लांनांगौबा आंनि बिमा बिफाखौ सोर नायगोनब्रा? मायाव लागि एफा गोलाव लागि मोनहैदोंब्रा? खानायाव गोसो हो। बुरबक